जोंना गथ'फ्रा नै बोदों। आयु आयु, गोलैगोन गोलैगोन आबावनो। र' र' नोंसोर हमनो रोङाखै ना मामा? हमदे। मैला इसोर, मैला जालायबायनो। जाबाय दा। मा थुफैबो खालि मैला मैलाल' होनो। नै गाबबाय थानायनि गोदान खेला गेलेहोदों बिसोरखौ बिफाया। एसे एसे गगा मोनहांदों जोंना गथ'फ्रा। फांखायानो जा स्पिड लायो, ओमफ्राय फांखा होआबाबो दाय जाथारो। आथिंखौ बैहायसो लानांगौ, रोङाखैलै दानि जुगनि गथ'फ्रा। नै दानि जुगनि गथ'। बेनाबो नै गुंग्राया आरोबाव नोंसोर हमनायानो जायाखैबा। गथ'फ्रा जिरायियाव आं जिरायनानै बोजादोंमोन बेजों। देम' देम'। दाबो बोजानोसै नामाथाय। ओंखार मामा, रेडिमा, ओंखार ओंखार ओंखार। खुलुमबाय, आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय आंहासो नै एसे देहाया सुख गैया जादों, मैया हरनिफ्राय जादों आरोना। गन्थंआ एसे खोलाबबाय, माने गगा मोनहांबायानो। ओमफ्राय गारामायाबो खदै मनोबाथाय एसे साहांदों। ओमफ्राय दायो बिराद खर' सादों आरोना आंना। ब्लगखौ मोजाङै बानायनो हागोन ना हाया मिथिला, बाट आङो स्टार्ट खालामबाय आरोना ब्लगखौ। दिनैहाय गासिबो जि जोमखौ सुनो आं फुंनिफ्रायनो सुनायखौ स्टार्ट खालामबाय। बेयो लामबाय आरो दंबावो मेरला जिफोर। दा लासै लासैनो सुलांजोबनोसै, न'खौबो साफा खालामसै, ओमफ्राय थोरसि लथाफोरखौबो एसे एसे सुस्र'नोसै आरोना। आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। बोस्रांजोबनोसै, मैयासो बदोंमोन बेखौबो। दिनैहाय सुवाथारनायनि खोथा नालाय, ओंखायनो सुजोबनोसै। पर्दाफोरखौबो बोख्लायजोबनोसै, ओमफ्राय बेहायबो गांनैसो जि दङ, बेफोरखौबो सुनोसै। ओमफ्राय नै बेहायबो पर्दाफोर दङ लागायनाय, रुम रुम लागायनाय, गासिखौबो आङो बोखारजोब्बाय नै। ओमफ्राय सिबनोसै, सिबनानै सुनोसै आरो लासै लासैनो। आइनाबो स्कुल दङ जाहैबाय, स्कुलनिफ्राय फैबासो एसे रेहाय मोनसिगोन। मोनाबिलियावसो होनाय जासिगोन जोंना जयग'आ, मानो होनबा आइआ स्कुलाव थांगोन नालाय ओंखायनो। मा जादों? बाबाया होदों। मा जादों? दय नै फुङावनो दय जाबाय। नै जुस बिदोंमोन, जुस गैया नालाय ओंखायनो नै मैया लाबोनाय दयखौनो जाहोबाय। टेस्टि हा। मा इस्राम खावसे सुनाय जिफ्रा। दिनै गायनो मोनसिगोन दा? औ, खोरखिनि पर्दाफोरखौ दिहुननानै होजोब्बाय सासेया। ओमफ्राय आङो दायो न'खौ सिबनोसै। साहाखौ लोंबाय, बाबा फुदुंनाय साहा लोंबाय। ओमफ्राय गथ'फ्रा नै दायो दै जानानैहाय फुनलाजोबनानै लाबाय। ओमफ्राय दायो दैजों साफा खालामगासिनो गावसोरखौनो। दा सोलिगोन बियो 1 घन्टासो, खिन्थु बिसोरबो गगा मोनदों, बांद्राय गोबावबो दोननो हानाय नङा आरोना। नै गाबबायानोसै, माने जिनिस सोलायनानै गाबनायानो बिसिना। मा जागोन, माला देरगोन, माला बुजिगोनथाय। दसे खामानि मावखांनायनि उनाव नै आंनि हालोदा नै मोखाङाव ओरैबायदि गोलोमो, आयु आयु आयु। माने गोलोम बोथोरखौ आं ओंखायनो बाथारो आरोना। आरो मारैबा नै स्टिकि स्टिकि जायोना, बेखौनो बायो आङो बिरादनो। जोंनि खामानि मावनाया दसे माव, दसे गथ'जों थां, दसे माव, दसे गथ'जों थां, बिदिनोसै। न' सिबखांबाय, दायो नै सुलायनोसैलाय न'खौ। पर्दायाथ' आरो बोख्लायनोबो दंबावो सानदों। मालाबा ओरै सानलायलायलाङो, बांद्राय खोरखि दरजा गैयाबानो जागौमोन नामाथाय होनलायलायनानैबो। गथ'फोरखौ बिबै उन्दैया लानानै थांबाय, बिराद गाबबाय थादोंमोन, मा नांगौ बुजि मोना। थुखैनानै हरबाय आङो। दा बिसोरनो गाइखेरबो हैनांगौ। मेंबाय, खर' साबाबो उफाय गैया। मालाबा मालाबा सानै हिन्जाव माहारिया बेरामखौनो जानो मोना खोमा। न'आ सुखांबाय, बिराद मेंनाय मोनबाय आङो। फारसेथिं देहाया थिग नङा, आरो नै बिदि खामानि मावबाथाय मेंनाय मोनोना। आरो नै दंबावोसो। दायो नै आङो नै बेहाय जेसेबांखिनि थोरसि लथा दङ, आं बांसिनखौनो सोनानै दोनबाय आरोना, बेफोरखौ सुजोबनोसै। ओरैजायबो गंनैसो दङ, बेखौबो सुस्र'नानै दोननोसै आरो फुरा न'खौ साफा खालामजोबनाय जायो, सुस्रांजोबनाय जायो, थोरसि लथा सुनाय जायो, बिसना सादोर मादोर बेफोरबायदिखौ सेस सुस्रांजोबनाय जायो आरोना। ओरैथ' सुबाय थायो जेनेबा बेहाय आरोना, फुरा न'नि पर्दा सर्दाफोरखौबो सुनाय जायो आरोना। दुगैखांबाय आं दासो, जिफोरखौबो लामस्रांजोब्बाय आरो वाशिं मेसिनाव होबावबाय। माने दिनै हरसे जि सुनाय बायदि जागोन आंहा। बिसना सादोर गासिखौबो लामजोब्बाय आरोना। आङो ओंखाम जानोसै। ओंखाम जानानै आङो बे आइ उन्दैमोननाव थांसै। गथ'फोरनो गाइखेर बानायनानैहाय गेलेबाय थादों खोमा। आइनो फन हरदोंमोन आङो, रिसिभ खालामाखै। गथ'फोरजों थाबाथाय फन सन नायनो समखौनो मोनखाया नालाय। आरो फारसेथिं हारसिङै लागासिनो दङ सानै सानै गाहाम, आरो बेनि सायावहाय दुस्थ'। ओरैजाय बिसना सादोरखौबो लागायखाबाय आङो, गान्दुवार लागायनो बाखि दङ। पर्दाखौ ओरैजायखौ लागायबाय, आलदाखौ लागायबाय। एस्थेटिकनि नामानो गैला आंनावहाय दायो। बे साननैसो माने गथ'फोरजोंनो जारला, ओमफ्राय साजायनो नंबाबो साजायनो हाया। बेहायबो लागायबाय आङो बेखौ सफा कभारखौ, ओमफ्राय बेहाय पर्दाखौ लागायनो दङ, ओमफ्राय बिसना सादोरखौ लागायबाय, गान्दुवार लागायनो दङ, आरो नैबे जिया दायो खननांगौ दङ। खनसै लासै लासैनो। गथ'फ्रा दा उन्दुनानै दङ। बे उन्दुनाय समावनो आङो खामानिफोरखौ मावनानै लानांगौमोन, बाट आं माने देहाखौनो मोजां मोनाखै आरोना। मुलि लायबाय नै सासेया, मा मा मुलिथाय मोनथिया। मुलि जानानैसो माने आङो एसे लोमजागोन बायदि मोनदों आरोना, ओंखायनो नामखौ मोनथिया आं, जायखिजाया जानोसै आरोना। मोननै खनसेयावनो जानांगौ मोननैखौबो हा मुलिया। 每天就会上来打块钱。 मोननै। गथ'फोर गोनाङाव माबा लोमजाबाथाय माबा गोरोन्थिसो मावफ्लांबाय बायदि मोनलायलाय लाङो आङो। मुलिसोमोन बियो, हट इहि नों जागोनसै बेखौनो। आं गारहैनोसै, जावहोनोसै, हट हट, आं जावहोनोसै, हट। गावस्राबो गुजुदों, गगा मोनदों, बिमायाबो नै सनबाय साथामजों, नों हायोना आं हायो बायदिसो जाबाय। दाहाय होनसै जोङो जयग'खौ। आइया एसे रेडि खालामहोलांदों लासै लासै। जोंना गथ' गोनां नालाय, ओंखायनो गोबावनिफ्रायनो रेडि खालामनांगौ जायो आरोना। ओमफ्राय आङो बिराद गोलोमदोंबो, माने लोमजानायखायनो खोमा गोलोमदों बिराद। आब'आ लिंदों नोंखौ, टानि होनहरदों आब'आ। मा मा आगै नङा, आब', आब'आ लिंदों। जिफ्रा जा बुरजा। औ, दामनि र' दामनि, खालि दामनो थिनो, जा नायोल'। डियाना एन्ड रमाखौ बिराद नायो बिसोरो। ओरैजाय आं गथ'फोरनो आलु paratha बानायदों आरोना। जादोंना जायाखैथाय, फार्स्ट टाइम बानायदों। ओमफ्रायो जागोन ना जायाथाय गथ'फ्राबो मानसिया, बाट जायाबा बिमा बिफानि खाजा जासिगोन आरोना। ओमफ्राय जयग'नि थाखाय आइया रेडि खालामजोब्बाय जिनिसफोरखौ। बेखायनो आङो गोलोमजोब्बाय, दुगैनांसिगोन। दुगैनानैहाय एसे मोनाबाथाय होनसै आरोना जयग'खौ। नै जिनिसफोरखौ रेडि खालामजोब्बाय आइया, नै सुगन्धि, ओमफ्राय फिथाइ सामथाइफोरखौ, धुपफोरखौबो रेडि खालामजोब्बाय आरोना। आङो ना बोथिया संदों आरोना आलुजोंहाय, माने आलु बाथोना एसे दंमोन नालाय, बेजोंनो संबाय आरो। ओमफ्राय एसे नोरसिं होदेरनोसै आरो। गोरलै गोरलै दङ बे गोजौआवहाय, बेखौबो बा मालायसो मालायसो। दानाबा सासेया ओमफ्राय आं हायाना सानै। मारै जानांगौ जाखो? ओमफ्राय दायो जों नैहाय होग्रोबाय थुलसि बिफां गुदियावहाय। दै सान्थि सारजोबसै न'आव। औ, धुना होस्रांजोबनोसै रुम रुम। दिनैसो एसे मोजां मोनसिगोन जोङो गोसोखौ फुजा होखांनो मोननानै। ए, गथ'फ्रा मा गानना दोनफैयो बेहाय। जयग' सावखांबाय, ओमफ्राय दायो नै आङो पर्दा सरदाफोरखौ लागायजोबदों आरो बैहाय थानाय जि दामोलखौ खनजोबनोसै। ओमफ्राय ओंखाम जानोसै, उखैबाय आंबो, रेस्ट लानोसै दसे। गथ'फ्रानो खर'खौ गुदुं खालामबाय थायो, दसेनो गाबगोन, मा बियो मा थायो जेबो मोनथिया। रागायानो मा जायो। नोंथांमोना रागा जोंना जोङा मालाबा मालाबा फ्रास्ट्रेटेड जायोना? रागा जोङा सानब्लाबो रागा जोंनो गोनां जाफ्लाङो। गन्थंआव एसे थाव फुननानै लादों आरोना आङो, माने गगा मोनबाय थादों नालाय ओंखायनो। दायो आंबो रेस्ट लानोसै नै गथ' सानैजों, खर'आबो सागासिनो दायो। नै दायो जोङो गामिनि रंग मन्चसिम थांनो ओंखारदों, मानो होनबा दिनैहाय बै सानैनि पलिअ दङ। दा बिसोरो बेरायनो थांगोन सानदों, बाट दा थांनानैसो नुहैसिगोन बिसोरो। स्कुटियाव मा होनो थांसै? स्कुटि। ना आलदा। नाङा दे। थ'। थ' थ' थांसै थ'। थांसै। थ' गय जालायलायदों सासेया। थ' थ' लासै लासै दै, लासै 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 फै। नङा। थाबायनासो मामा। ओइ नेहाया। नेहा। हरदो स्कुटि साबियाव। दे स्कुटियाव थांसै होनबा। दे थांगोन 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 दे, स्कुटियावनो थांसै दे। दे जागाबाय, नै गारियावसो थाङोनो दा। लासिं सिं बे गामियावनो मारै गारिजों थांनांगौ जाखो? दे स्कुटिजोंबो थांबावानो। लासिं सिं बै ससेखौनो गारिजों थांग्रालै बिसोरलाय। बुम बुम थ' ये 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 ये। औ मामा। खोमा गाखोनोसै गाखोनोसै। दासो मोजां मोनलायबाय नै बेखौ खुलिनानै। फै फै। नै गाखो सानैबो दलद जिराय उनाव गाब मोना। दावलां दावलां। खागोनसो थ' ओरै थुबाव। गाबनो मोना। बबाव थांनो? बिराद गोजानाव थांगोन जोङो। ना। बेखिनिसिमनो सोरबा गारिजों थाङो थै देलै लासिं सिंखा रिदिमा तनिषा लासिं सिं थोद जाम्बे खुसि आरो दा गारि गाखोनो मोननायखाय सोर गथ'आ गारि गाखोनो बिदि जायो दे। आंहाबो गगा मोननानै गायाखै बिस्राबो गायाखै दायो पलिअखौबा दौहोगोन ना दौवा बिदिबा मोनथिला लांनाय नायनोसै दौबा दौबाय दौवाबा गैला बेरायनानै फैनाय बायदि जाबाय आरो न'आव थाबाथाय गाबबाय थायो बिसोरो। फै। र' सालायबावगोन। फै सालायबावगोन फै। सालायबावगोन। गारि नङाबानो फैया लासिं सिंसो। स्कुटियाव लाबोनो नागिरबाय फैया थाबायाबो। आबो सना आयु थांग्रा होनना फै सना फै बेयावबो मा माबागोन सना फै लोखि। दे। आयो सना। फै। आबो लोखि आंनि दे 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 सना दे। नै मा दं बेयाव नायनो। ओ आंबो जागोन बेखौ। जिराय जिरायनांगौ। आंबो जागोन मा। दसे बै थांना फैदो गारिजों। दे हाहोन दे मुलि मुलि हा। जाबाय नेल पलिस नेल पलिस। दे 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 मामा दे। आयो इसेबां गिदिर देरखानायखौनो थांगोन ना मागोन नोंलाय? थांगोनथ' बुंबम बेखौ जादो। जिराय जिराय। दे। बेखौनो गाबोलै। बेखौथ' गाबाखै गारियाव थांसै थांसै थांबावगोन। दे गाखोदो दे दे थ' थ' थौ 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 फैदो। आं मेथाइबो होगोन दे जुस लोंगोन दे जुस। थांनोसै नै गारि गाखोनोल' र' र'। मेथाइ लायनो मेथाइ। बे सोलिगोना सोलिया? दायो जों नै गथ'फोरखौ गारि गाखोनायनि फावैनो बिसिनि बिमायमोननि न'आव थांनानै फैनोसै आरोना दसे थ'द थ'द थांसै दसे बिराद गारि गाखोनोल' नै खननानै जानाङा बिनिखौ मामा गाखोदो गारियाव दे खना बेखौ जाया मोनजायाखै नामा नोंसोरलाय हानिखौ खनना जानो। पापर पापर नै आलासिया गोरान गोरानसो। गोरान गोरानखौनो जायो आलासिफ्रा लाजिदों गथ'फ्रा नै हाखु दाखुसो बेरायनो होननानैसो फैदों। मा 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 आबै जाबाय आबै जाबाय ओइ ना गोरानसो दाङा दे दाङा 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 नै अमा मासेबो दङ नै अमा अमा ओंखारनाङा दे गोलैगोन मामा बेनो आरो आइनि न'आ गोदो दंबावोमोन जाहैदों बिदि न' ओमफ्राय दा गैला आरोना बेखौ बारायदेरनाय। वाल होबाय। आयं बोराय बियो आयं नाय नाय नायनोबा नै माया। टार्मिनेल एरिया देरबाय बिसिना नुवाखै बेलाय जिं जिङाव नै बेलाय। मानो जोंखोलाबायनांगौ जाखो? गगा मोननाया। नै सोर दे बे मामा आयं आयं बोरायमोन बियो नैबे आयं बुरिमोन। नुबाय आयंखौ नुबाय आयं बोराय नैबे किंसो बियो औ बे आं खेबनायमोन बोरै मिथिखो नों? जोंहा टाइल्स गैफ्रा नालाय ओंखायनो गानो आराम मोनथारदों। ए बाख्रिया माइ दोनोमोन नैबे बाख्रियाव माइ दोनो बाख्रि मोननै मोननै आमाइमोनना नैबे बाथौ। छटुखौ गिदों? ओइ छटु मानो सिगिदोंलै? छटुखौ गिबाय नामा नोंलाय? मानो आखाइ सुनो? आखाया मैला जादों। उन्दैयावसो लाजियामोन दा मारै लाजिनाय जाखो बियो? हथायनो जोंनाव नों लाजिबाय। बिसोरखौ लानो लाथावथाव। औ लांफाखानोसै। दा न'खौनो उल्दां फुल्दां खालामजोबगोन बिसोरो। दादा। मा? आनै। नै दादा। आनै बरिया देरबाय बियो। ए गारियाव खोलैजोब्बाय नोंसोर। जानोसै आंहा हारसिंनो थाइजौ खाजि। गारमाया एसे बानलु गोसा जानो लुगैदों आरोना, ओंखायनो बिदिखौनो जानोसै आं। बांद्राय जागोनबाबो मिथिला आं, जायखिजाया जानो लुगैदों नालाय जानोसै आरो। देहा गाज्रिखायनो गथ' सानैया उन्दुबाय थाबनो, मुलि दौबाय, दौनानैहाय दायो फुथुबाय आरोना। सासेया दहाय बेलासियावहाय गोबाबाय गुजुनानैहाय, ओमफ्राय दायो नै सासेया गोबाबावबाय। गान्दु होनानै दोनबाय आङो, जाहाथे माने बिसोर गुजुख'आ बांद्राय जसिला टाइपनि जायासै आरोना बे ब्लगा। देहा मोजांब्लासो गासिबो मोजां नालाय। नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।